खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों बे समनि मोनसे गिदिर आपडेट नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरि नामा जुदि नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय नंगौ रायजोनि लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं अरुणोदयनि धोन थाबैनो मोननो हासिगोन अरुणोदय बिथांखिनि धोन मानोना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय बे मोजां रादाबखौ नाथाय नोंथाङा बे धोनखौ मोननो थाखाय आपडेट खालामनांगोन नोंथांनि बैंक एकाउन्ट जुदि नोंथाङा दासिम गावनि बैंक एकाउन्टखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो खालामदो नङाब्ला नोंथाङा जानगाराव थानांगोन बे बिथांखिनिफ्राय एक्टिभ लाखिनांगोन नोंथांनि मबाइल नम्बर आगस्ट दाननि गिबि सप्तायाव मोननो हागोन नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि धोन आरो बे बाराव साफ्रोमबोनि आइजोनि बैंक एकाउन्टआव हाबगोन नोगोद 9,000 रां आरो बे मोजां रादाबखौ फोसावबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नंगौ नोंथाङा बे बाराव मोननो हागोन नोगोद 9,000 रां अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा आरो बे बाराव थैनाय सुबुंफोरनि मुलाम्फागिरिफोरनि मुंखौ फारिलाइनिफ्राय दाननाय जागोन एबा बोखारनाय जागोन रायजो सरकारा फोसावबाय बे गिदिर थिरांथा नंगौ रायजोनि लाख लाख आइजोफोरा मोननो थांगासिनो दं अरुणोदयनि धोन थाबैनो मोननो हासिगोन अरुणोदय बिथांखिनि धोन मानोना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय बे मोजां रादाबखौ नाथाय नोंथाङा बे धोनखौ मोननो थाखाय आपडेट खालामनांगोन नोंथांनि बैंक एकाउन्ट जुदि नोंथाङा दासिम गावनि बैंक एकाउन्टखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो खालामदो नङाब्ला नोंथाङा जानगाराव थानांगोन बे बिथांखिनिफ्राय एक्टिभ लाखिनांगोन नोंथांनि मबाइल नम्बर आगस्ट दाननि गिबि सप्तायाव मोननो हागोन नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि धोन आरो बे बाराव साफ्रोमबोनि आइजोनि बैंक एकाउन्टआव हाबगोन नोगोद 9,000 रां आरो बे मोजां रादाबखौ फोसावबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नंगौ नोंथाङा बे बाराव मोननो हागोन नोगोद 9,000 रां अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा आरो बे बाराव थैनाय सुबुंफोरनि मुलाम्फागिरिफोरनि मुंखौ फारिलाइनिफ्राय दाननाय जागोन एबा बोखारनाय जागोन रेशन कार्डनि बाथ्रा सावरायोब्ला रेशन कार्डनिफ्राय नोंथाङा मोननो हागोन मुलाम्फा मानोना सरकारा रां बावजा लोरबांनि थाखाय दोनथ'दोंमोन रेशन कार्डजों मोनफानाय माखासे मुलाम्फा बे बाराव नोंथाङा मोननो हागोन रेशन कार्डजों दालि सिनि आरो संख्रि नंगौ बे समाव रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों बे समनि मोनसे गिदिर आपडेट थाबैनो मोननो हासिगोन अरुणोदय बिथांखिनि धोन आगस्ट दाननि गिबि सप्तायाव मोननो हागोन नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि धोन नोंथाङा बे बाराव मोननो हागोन नोगोद 9,000 रां अरुणोदय बिथांखिनि धोन